Hello लोगोफोर गुड मर्निं खुलुमबाय आंनि डलि ब्रह्म इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन आरोबाव बरायहरबाय लोगोफोर आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दं आरोना लोगोफोर दा फुंनि टाइम थेवबाबो नै अयथासार सान्दुं गोसाखा आरोना ओमफ्राय दिनै आङो लोगोफोर मोनसे जायगायाव थांनो ओंखारबाय नै बिबार बारि सनायाहाय नै ओमफ्रायथ' आङो दा मोनसे जायगायाव थांनो नागिरदों लोगोफोर क'क्राझाराव नै दायो लोगोफोर आङो क'क्राझाराव थांनो ओंखारदों आरोना फुं 9ता जाबाय टाइमा दा मानि थाखाय थांनो नागिरदों नोंथांमोनजों खोन्थालांगासिनो दङ दे थ' लोगोफोर दिनै मानि थाखाय थांनो नागिरदों बेखौ नोंथांमोननो खोन्थानोसै आङो जोंहा दिनै माने क'क्राझारावहाय डकुमेन्टस भेरिफिकेसन दं आरोना लोगोफोर टेटनि दिनैजों सानथाम जाबाय खोमा आंना दिनै माबायाव आरो 3 तारिखआवहाय एप्रिलनि थ' बिनि थाखायनो माने डकुमेन्टस भेरिफिकेसननि थाखायनो आंबो थांनो ओंखारदों आरोना लोगोफोर थ' फैफाबाय थादो लोगोफोर बिदिब्ला नोंथांमोनहाबो आंजों लोगोसे दिनैनि मोनसे गोदान भिडिअ लोगोफोर मा होनो हाजासे नाजानो देखायनोसै माबायदि जों लोगोफोर माने जमा जमाथ' लोगो मोनहैखागोन नालाय थ' नायलांबाय थादो आरो सफैबाय जोङो नै दायो लोगोफोर फाग्ला बाबा मोनबाय ओमफ्रायो जों दा थांगोन कालचारेल कमप्लेक्सआव आरोना थांगासिनो सेक्रेटारियेट गेटआबो बरिया जाबाय लांदां एसे माने दा फुंनि टाइम नालाय ओंखायनो बांद्राय गारि गैया फाइनालि लोगोफोर सफैबाय नै कालचारेल कमप्लेक्स क'क्राझार गोदो मास्टार डिग्रि फरायबा खेबसे फैदोंमोन ओमफ्राय दिनैहाय खेबनैल' जादों दाबो मास्टार डिग्रि फरायनायाव खेबसे फैदोंमोन ज'नो ओरैनो बेरायनो गारि गोनांजोबखा गासिबो कार बुंफबजोबलायना अबेथिं लादोंबा ओरैथ' ओरै बै ज' पानि स्टेचु गासिबो खारावलाजोब लिस्ट नायनि बेसेबां लिस्टआव दं रूम नंबर 1 चलो फर्स्ट टाइम दिनैसो थुनो नागिरदों रूम नंबर 1 जोबनानै ओंखारबोफिनबावबाय ओरैबायदि भिरमोन आयौ जोबगबाय आरोना थांसै गारि गाखोफिनसै आयौ मोनाखौथ' मिथिला जिखुनु जोबनानै ओंखारगबाय आरो भेरिफिकेसन आयौ लक्सा ओरैबायदि गरमखामोन दै गांजोबबोलायबाय दै लोंसै भेरिफिकेसन साख्रिखौथ' मोना बुंनो हाला लोगोफोर बेनो भेरिफिकेसन खालामफैलायबाय आरोना नै ओमफ्राय खालामनांगौ जाबाय माथो खालामनो खालामफैबाय दै गांगुजोबलायलायबायमोन आङो देबरगाव मोनफैबाय लोगोफोर इउनिभारसिटि थांनो लामा जोंहाबो थांफिनगासिनो नै थाब जाबावबायसो आरामनो मोजां मोनदों स' लोगोफोर दायो डकुमेन्टस भेरिफिकेसननिफ्राय माने डाइरेक्ट न'आव फैबाय ओमफ्राय न'आव फैखांनानै आरोबाव जोङो दा माने गामियावसो थांनो नागिरबावबाय आरोना डाइरेक्टनि लोगोफोर न'आव ओंखाम जाफैबाय आङो मालाय बिथाङा न'आव जालायलायबावबाय बेलेगावसो जालायबावदों थ' दायो जोङो माने न'आव थांगोन आरोना लोगोफोर मोनसे खामानि मावगासिनो दङ थ' थांनांगौ दं आरो जोंहा न'आवबो समान लामाया ओरैबायदि मोजां आरोना सिबलायलायनाय सालायनो हायो मालाय जेरावबो जुखामा मोजां जाजोबनाय बिदिनो होखागोन आङो जेबो दानखाया जा गोलाव मोजां मोनलायलायो गामि मोनफैबाय मोनाबाय खिन्थु मबाइलावसो एसे स्रां गामिनि मन्दिर सफैबाय जोङो फुजा
फैयाखै बिसोरो लोगोफोर फैनाय लोगो लोगो जों मोनसे खामानि मावनो लादों आरोना नैबेयावहाय जिराया मुङानो जों बेखौसो नायग्रोबाय आरोना मानखि मोना थानोसै ना खामला होनानै गालांदोंमोन बेखौ नायग्रोदों नै बेखौ माने बेसेबां आवगायखो बेखौ जोङो डाइरेक्ट नायनो फैनाय जाबाय आरोना लोगोफोर नै फुरा होखांजोब्बाय बेयाव मा मोनसे जागोन बेखौ आङो नोंथांमोननो उननि भिडिअआवहाय खोन्थानोसै दे लोगोफोर स' बाय बाय दिनैनि भिडिअआ एसेनोसै बाय